औ दाथ' जोंनो सार्टिफिकेटबो होबाय देरहानायनि आङो 28 नम्बर बिधान सभा समस्तिनि रायजो राजाफोरनिसिम साबायखर बावहरो मानोना हेफाजाब होनानै बिथांमोनहा भट होनायनि थाखायसो आं देरहाबाय खेबसे नङा खेबनै नङा बे 28 नम्बर बिधान सभा समस्तिनिफ्राय आङो दा 4 खेब जाबाय दाजों देरहानाया दा बे हिसाबै रायजोआ आंनि एसे बिसास दं आरो आंबो रायजोनि प्रति बिसास खालामो आरो लोगोसे जों महाजुथनि बिजाथि हिसाबै हाग्रामा महिलारि आरो बेजों लोगोसे कंग्रेसनि दैदेनगिरिफोर AIDनि दैदेनगिरि जायफ्रा महाजुथाव दं बिथांमोनहा हेफाजाब होदों दा बे हिसाबै बिथांमोननिसिम आङो साबायखरखौ आंनि गोसो एसेनि साबायखर बावहरनाया थाबाय आरो जुदियोबा महाजुथआ दा सरकार खालामनो हायै अबस्थायाव दं होमब्लाबो जिहेतुके जों मोनसे दायबद्धता थाबाय रायजोनि हेफाजाबजों जों सासे देरहानानै थांबाय दा देरहानाय हिसाबै सासे रिप्रेजेन्टेटिभ हिसाबै जिखिनि खामानि मावनांगौ रायजोनि थाखाय बेखौ जों जेसे हागौ एसे सेस्था खालामगोन जुदियोबा जों सरकाराव थानो मोना बा थाया बिरोधि दलाव थानानैब्लाबो निस्सय रायजोनि थाखाय बाथ्राफोरखौ जों बुङो। सारा बेरेखा दोलोनि रुजुनायाव बेसेबां बांसिन भट मोननानै देरहासार जाना गासै दा मोननायाथ' दा 70,400 बेसेबा जादों आरो माखासे हयथ' फिन मोननैसो बाकस हयथ' खेवनो हायाखै होनदों जिहेतुके बेखौ मोननैखौ खेवब्लाबो जायखाला देरहाखाबाय दा बेखौ लायोब्ला गासै 71,000 सामथिंसोआव भट मोननाय जादों आरोखि आरो डिफारेन्सा 10,000नि बारा डिफारेन्सा खाथिनि जाय UPPLनि बिजाथि बिनिफ्राय 10,000नि बारायाव आं देरहादों आरो